हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनेलाव गोदानब्ला अन्नानै चैनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिट्स एकर्डनि गेजेरजों B.T.R नि हा हुनि मोनथायजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरनि थामहिनबा दफाफोरनि सोमोन्दै 7.1 दफा बादियै B.T.R थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टनि बायजोआव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि बायजोनि SD थामहिनबा स्केड्युल ट्राइबेलफोरनि थामहिनबा जनजातिफोरनि हा मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय आसाम सरकारा जुनिया मोनसे आयेन खालामनायनि गेजेरजों रैखाथि होगोन होननानै बेवहाय मख'नाय दं। आरो 7.2 दफा बादियै कास्ट हा, गांसो गोनां हा आरो दैब' हाफोरखौ इनायै एबा आयेन बेरेखायै हाबफैनायनिफ्राय थामहिनबा हाबफैनायफोरनिफ्राय रैखाथि होनो थाखाय आसाम सरकारा नांगौ बायदियै राहा लागोन होननानै 7.2 दफायाव मुंख'नाय दं। स' बेखिनियानोमोन B.T.R बड' पिट्स एकर्डनि गेजेरजों B.T.R नि हा हुनि मोनथायखौ रैखाथि खालामनायनि जि मोननै दफा, बे मोननै दफायानो।